हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों बा जाहैबाय नोंथांमोना थाम्बनेलाव नुदों जानो हागौ जे दिनैनि निउस जिहेतु जोंनि बर' साथाम आइजोफोरा सासे मुस्लिम हौवाजों ब्लेकमेल खालामजादों होननाय दा बेनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो सावरायनो नागिरदों सावरायनो गोनां नङामोन नाथाय माखासे निउसाव नुनानै गोबां खोथा बुंनो गोसो जादोंमोन नाथाय सोरनि सिगाङाव बुंनो ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनोसै साननानै बेखौनो सिगांनाय जादों दा जायफ्रा खोनासंनो हागोन आरो जायफ्रा खोनासंनानै मोजां मोनगोन नोंथांमोनहा शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे बैफोर गिदिर खैफोदनिफ्राय जों बारग'नो हायो आरो बा नोंथांमोना गावबा गावनि खुगाजों फोरमायनानै होबाबो जागोन दानिया फैदो जोङो निउसखौ जायफ्रा नुवाखै स्क्रिनशट दङ नोंथांमोना नुनो मोननाय जादों जे सांसारियाव माने थानाय गंसे हटेलाव जिहेतु माखासे सिगां समाव साथाम बर' आइजोजों बायदिसिना जालांदों होनदों दा बेनि सायाव माने खौरां मोननानै बे रङियानि बिर लासित सेना हान्जाया बै सेंग्राखौ हमनानै ससियेल मिडियानि गेजेराव भिडिअ भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों जेरावहाय जोंनि बर' साथाम आइजोखौ बे साफिकुल हक मुंनि सासे मुस्लिम सेंग्राया सोमोन्दो लाखिबोदोंमोन होनदों दा बेखौ नोंथांमोना निउसाव नुदों जानो हागौ आरो बेयो दहाय फुङावनो भाइरेल जादों गोबांनो दा बेनि सायाव सावरायनो नागिरदों दा खोथाया जाहैबाय मा जोङो मानो बिदि जानो गोनां जाखो एबा सोरनि दाय दा बे मोनसे दिनै फार्स्ट जों साननो हायो दिनैहाय बे भिडिअआ भाइरेल जानायनि उनावसो एबा बियो बिर लासित सेनायाव हमनो हानायनि थाखायसो दिनै जों बिसोरखौ मिथिबाय नङाबाथ' बिसोरो जुदि सिरि थानायमोनबा माबा खामानिया जाखांजोबनायमोनबा जोङो नुनायबो नङामोन खोनानायबो नङामोन बा सोर जादों सिनायनायबो नङामोन आरो दा अब्ला दिनैनि दिनावहाय मोनबेसे घटनाया बेबायदि निउसाव फैयो साबेसेया निउसाव निउसाव भाइरेल जागोन होननानै गोसो जानानै ओंखारबोयो दा बे साननो गोनां बाथ्रा मानो होनबा जोङो 50 सायाव मोनबाबो जोङो निउसाव मोननो थाङा जानांगौ 50था माखासे जेंना जालाङोबाबा 50था केस जालाङोबाबो 50थानि बादाव जोङो मोनबाखौबो जोङो निउसाव मोनाबो जानो हागौ अब्ला जोंनाव सिं गोबां माबायदि जाना थाङो जोङो आन्दाज खालामबा मोनसिगोन दा बेखायनो दा बैफोरबादि जाथाया मानो जायो आरो जोङो मा खालामनांगौ बिनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाहाय सावरायनो नागिरदों दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन जे जोङो गिबियाव जायफोरा बेबायदि सोमोन्दो लाखियो सिख्लायानो जा बुरैयानो जा जोङो नुनो मोननाय जादों बेयाव बांसिनानो जोंना फाइनान्सियेलनि प्रब्लेमाव जों नुहुरगासिनो दङ गोबाव समनिफ्रायनो बेबायदि जेंनाया सोलिगासिनो दङ दिनैनिल' नङा बेयो सानफ्रामबो जाबाय थायोआनो बुंनो थाङोब्ला मास मोनफ्रोमावबो मोनब्रै मोनबानि केस नुयो जोङो दा बेयाव बांसिनखौनो नोंथांमोनाबो स्टाडि खालामबाय जानो हागौ बियो फैसानि प्रब्लेम बांसिनानो जायफोर न'खरनिफ्राय फैयो बांसिनानो फैसानि प्रब्लेम दा बेयाव ओंखायनो जोङो नुनो मोननाय जादों जे फार्स्टआव बिथांमोनहा मा खालामो गोसो थोनाय समाव फार्स्टनिफ्राय जागायलांजेनो आरो बेखौ मिन्थिसेयावबो गाव गुबुन हारिजों बा बेबायदि मानसिफोरजों गोसो थादों होननानै बा सोमोन्दो दङ होननानैबाबो बुंथिसेयावबो खिन्थानानै लाया मानो होनबा बियो सिखावसो मावखादों नालाय ओंखायनो खिन्थाना लानो हाला न'आव बा हौवाफोरनि सिगाङाव हिन्जाव हाबा जानायबा हौवाफोरनो खिन्थानो हाला बा सिख्लाबा न'आव खिन्थानो हाला दाना थाखा फैसाजों लब देखायजानोसै फारसेथिंजाय उनाव मा जानोसै बायदिसिना खालामजानोसै ब्लेकमेलिं खालामजानोसै आरो नाथाय थाखा फैसानि लबद्राय नङाब्ला बर' सेंग्राफ्राबो मेरला दङ बर' हौवाफ्राबो मेरला दंखायो नङा होमबा नोंथांमोनाबो बेखौ मिथिगौ आरो दानिया बेनि उनाव मा जानोसै बिसोरो गिबियाव गावखौ मालाय बायदि नङा होननानै बुंना लानोसै सोरो बै हौवाफ्रा होनहरगोन आरोखि जायफ्रा फोथायगोन गुबुन हारिफोरानो जा सोरबा बेबायदि गाज्रि खामानि मावनो नागिरनायानो जा बिसोरो गावखौ मालाय बायदि नङा होननानै सिख्लाखौ फोथायहोनो नाजायो आरो बांसिनै जों नुदों हाबा जानाय एबा हिन्जाव मानसिफोरखौ जों नुदों माने हिन्जाव मानसिफोरा सोरबा हौवाजों थांफानानै जे मा सोमोन्दो थानाय मानाय बेफोराव जोङो उसुबिदा नुवा माने नुखोमाया मानसिफ्रा नुवा आरोखि सानस'वा नाथाय सिख्ला मानसिफोरबा ओरैबायदि जायो माने हाबा जाफिननोबो थान जालायनाय ओरैबायदि एसे दाग खोनाबानो आरो दा ओंखायनो बांसिन हिन्जावफ्रानो बेबायदि जर खालामगासिनो दङ जेखौ जों नुगासिनो दङ आरो बेनिफ्राय मा जानोसै बिसोरो हौवाफोरजों गावखौ मालाय बायदि नङा होननानै हौवाफ्रा लाथारगोन बेबायदि फाथायनोसै नाथाय बिहा जि फालांगि गेलेगासिनो दङ ब्लेकमेल खालामनोनो नाजागासिनो दङ चान्स मोनबानो जाबाय नैबे मोनसे खोथाखौ सानगासिनो दङ दा बेखौ हिन्जावफ्रा सानस'नो हाला आरो फारसेथिं बियो फैसा लाखांबाय बा माने लुथिखांबाय बेनि उनावहाय बायदिसिना सोमोन्दो जाखांनायनि उनावहायबो दाना बे बुंनो हाला दाना इसिग्राब गिदिर खैफोदाव सहैसारनायनि उनावहायसो बियो न'आव बा हौवाफोरनो खिन्थानानै लानोसै आं बिराद गिदिर भुल मावबाय होननानै बुंनानैबो लाफैनो हाला जाबायसै मानोना स्टार्टिंनिफ्रायनो खिन्थाला
दाना दायाथ' जोबोद गिदिर जानोसै एफा गिदिर केसाव सहैलायबाय होनबा न'खराव मारै खिथाना लानो हानो बा फिसायनो मारै खिथाना लानो हानो नैबे मोनसे प्रब्लेमाव गोग्लैहैनानै जोबोद उसुबिदा जाहैनानै गावखौनो गाव दुरुं लानाय गोदोनायाव दुरुं लानाय अबस्थायाव थाहैयो आरो दा बेखायनो बिसोरो बेबायदि केसा जाफैयो। बेनिफ्राय नुनो मोन्दों खायफानिया बिमा बिफानियावबो गोरोन्थि दङ जेरै गावनि फिसाखौ अनना सिगाङाव मोनथिसेयावबो खायसेया गोसथोनायखौ मिथिसेयावबो बादा होआ माने अननानै दोनो एसे एनै बादा होनायाव थायैखौनो गनायनानै लायो नाथाय बेयो जोबोद बिपदाव खोख्लैयो जेरै लास्ट टाइमाव नैबे दिनैनि बायदि केसफोर जाहैयो अब्लासो बे बिमा बिफाफ्रा माने आफसुस जाहैयो आरो नाथाय इसिग्राब गिदिर केस सहैनायनि सिगांनो गोख्रों स्ट्रं माबा मोनसे एक्सन लानानै जुदि बोखानानै लाखियोमोनबा बेबायदि केसनिफ्राय बासायो आरो गाव गावनि गथ'फोरा बेखौ जोङो गोबां नुगासिनो दङ नाथाय सोरखौ जों मा बुंनो मालायनि न'आव थांनानैथ' रावबो बुंहैनो हाया नुगासिनो दं बयनाबो मेगना दं नाथाय बेखायनो जाहैदों आरो बेनिफ्राय फारसेथिं जों नुनो मोननाय जादों बांसिन मेक्सिमाम लेखा गोरों मानसिफ्रा बाहेरायाव थानानै सिख्लाफ्रा आरोखि मानो होनबा जोंहा टाउन सिटिफ्राव थाहैनानै आथिखालाव जोङो गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै माने फरायहैयोबा बेहाय गुबुन गुबुन हारि जाथिफोरजों लोगो मोनहैयो माने हाइ लेभेलनि मानसिफोरजोंसो फ्रेन्डशिप जाहैयो बेखायनो मा जाहैसै बिसोरजों सोमोन्दो खालामलायनानै बेबायदि बाहेरा गुबुन हारिफोरजों बारस्लायलांनायखौ जों नुनो मोनगासिनो आरो दा बेयो नाथाय टाउनानो जा गामियाव थानायानो जा एखेयानो बियो नाथाय गामि लेभेलनिया बांसिन लेखा खम माने मा जायफ्रा सोलोंथाइ गाहायाव दङ बेखौ होनदों आङो लेखा खम सोलोंनाय बिसोरो माने बांसिन गामि ओनसोलना थगायजादों आरो टाउनफोरनाथ' टाउननि बेखौ आं बुंखाबाय दानिया मा जाहैसै बेनिफ्राय नैबे लास्ट मुहुर्तआवसो खैफोद जाफैनोसै आरो दा होमबा जोंहा बे बिपद फारसेथिं जोंहा मा जानानै दङ दा आथिखालाव गुबुन सिगांफोरनि बादि माने गोबाव बोसोर सिगांनि बादि स्ट्रं एक्सन लाग्रा जोंनि बर' हारियाव जोङो नुला मानो होनबा लानो थांलायलायोबाबो दाय जालायलायो केस होलायलायनो नागिरो सोरबा गामिनि सेंग्राफ्रा बोखारनो थांबाबो न'नियानो केस होनो नागिरो बा सोरबा आफादा थांनो नागिरबाबो बबेबा मोनसे आफादा हेंथा होयो बेबायदि जोबोद बायदिसिना जाथाय जालांबाय बेखायनो आथिखालाव बर'खौ जोबोद इजि मोनबाय आरोखि फारसेथिंजाय जोंनाव राजखान्थियावनो गावजों गाव बायफ्लेजोब्बाय दा बेलायाव बयहाबो चान्स लागासिनो दं आरो बेनिफ्रायनो बे बुस्थुआ बारायगासिनो दङ नोंथांमोनहाबो नुनो मोननाय जादों दा बेनिफ्राय जों मोनसे खोथाखौबो नायनांगोन गुबुन हारिफ्राबो बर'फोरखौ हाबा लायो मोजां मानसिफ्रानो हाबा लायो नाथाय सोरबादि मानसिखौ हाबा लायो सोरबादि मानसिखौ लायो नोंथांमोना नायबा नुगोन फल' खालामबा आं रावनिबो नामखौ बुंनाय नङा नोंथांमोनानो आन्दाज मोनगोन जायफ्रा बर'निफ्राय माने जोबोद जाय सिख्लाया बा जाय हिन्जावा जोंना बर'फोरनिया जोबोद माने हाइ प्रफाइल जाहैबाय सोरबा स्पर्ट्सनि गेजेरजों सोरबा कालसारनि गेजेरजों जोबोद मुंदांखा जाहैबाय जोबोद माने थाखा फैसानि लामा दंहैसै बेयाव बेसिकेलि माने समायना दंना गैया बेखौ नाङा जुदि बेनि थांना थानायनि थाखाय लाइफ स्टाइला जुदि हाइ प्रफाइलनि जाहैबाय थाखा फैसा बायदिसिना धोन दौलद खामायनो हानायनि लामा जाहैबाय नैबेबायदि सिख्लाफोरखौ बर'फोरनिखौ नाथाय बिसोरो थाब लानानै हाबाबो जाथारगोन आरो मानो होनबा बेहा लाइफ सेट जागोन बेजों ओंखायनो बेखौ लागोन फारसेथिं जाय गामि ओनसोलावबो नुगोन बिदिखौ लागोन सोरखौ जायहा साख्रिफोर दङ जायफ्रा फिसा फिसौबाबो साख्रि दं आरो बर' सिख्लाफ्रा बिसोरो मा जागोन बिसोरखौ थाब फोथायनानै हाबा लागोन आरोखि हाबाबो लाथारगोन बिसोरो संसारबो जागोन मानो होनबा लाइफआ सेट जागोन बिसोरो बेबायदि मानसिफोरखौसो जोंना बोलांगासिनो दङ नाथाय जायफ्रा थाखाबो गैया प्रफाइलाबो मोजां नङा साख्रि बाख्रिबो गैया बेबायदि सिख्लाफोरखौ सोरबाया जुदि गुबुन माबाफ्रा गोसथोदोंबा बा फसायदोंबा बिसोरखौ लाजागोन बेखौ आसा दा खालामखा नंखागौ बे 100% जायनि थाखाय जोंनाव बेबायदि घटनाया जालांगासिनो दं आरो जायनि थाखाय जोंनाव आं दहाय दासो होननाय बाथ्राया मा हाइ प्रफाइलनि मानसिफोरखौ जोंनि बर' सिख्लाफोरखौ लांनायाव जोंहा बर'फ्रा बिराद लस जानानै दंगासिनो दं आरो बेखौथ' नोंथांमोनाबो नुगासिनो दङ दा जायफ्रा खोनासंदों बुजिनो हाबाय जानांगौ सोरबादि मानसिफोरखौ नोंथांमोना लांजानाय नुगासिनो दं दिनैसिम नुगासिनो दं कालसारनि हाइ प्रफाइल जालांनाय मानसि जों मोनाखिसै स्पर्ट्सनिफ्राय हाइ प्रफाइल जालांनाय सिख्ला जों बर'आव मोनाखिसै गामि एलेकायावबो गोबां माने साख्रि बाख्रि मोजां मावनाय मानसिफोर बर' हिन्जावफोरखौ बर' हौवाफ्रा मोनाखिसै नोंथांमोना नाय बे जोबोद गाज्रि जालांबाय मानो होनबा बर' न'खर मोनसे बर' सासेया जोबोद मोजां जागौमोनानो बेफोरनिजों दा बिसोरो गलांजोब्बाय आरो दा बेखायनो बुंनो थाङोब्ला नोंथांमोनाबो सानबा निउसफोराव नायोबा बर' सिख्लाफोरनि बा बर' हिन्जावफोरनि बे आखलखौ जोङो जोबोद खर' सुबाव मोनसै आरोखि दा रावखौबो बुंनो हाया बुंग्राफ्रा बुंगासिनोबो नाथाय मानिजाया थिग बिदिनो आंबो दा आंनि चेनेलनि गेजेरजों बुंहरदों दा गोबाङानो गाज्रिबो मोननो हागौ
नुगोन नोंथांमोना कमेन्टआव। नाथाय बयहाबो साननो हायो बे मोनसे बाथ्रा आरो। दा लास्टआव माखासे खोथायाबो जाहैबाय मा जोंनाव बर' सेंग्राफोरनावबो गोबां भुल दङ। माखासे जोङो सेंग्राफोरनावबो नुदों, गाज्रि मोननायनि खोथा नङा बेयाव, नोंथांमोनाबो आन्दाज खालामबा मोनगोन। दा जोंनि बर' सेंग्राफ्राबो आथिखालाव जोंना मा बांसिन दासिमबो ओरैनो थानाय आरो फारसेथिं जाय मा होनदों बांसिन जोंना फैसा थाखा खामायनो गोसो जायि, बिमा बिफानि सायाव जानाय, नैबेखौ जोङो बांसिन गारनांसिगौ। फरायनाय जोबनाय लोगो लोगो जोङो खामायनायनि लामाखौ जोङो लाथारनांगोन जेखि जाया। साख्रि नागिरबाय थागोन, साख्रि नागिरनायनि उनावनि लोगोसे जोङो मा खामायनायनि लामाखौबो लाबाय थानांगोन। मानोना जोङो नुगासिनो दङ जोंनि भारत हादराव बा जोंनि देशआव इण्डियायाव जोङो साख्रि साफ्रोमबो मोनजोबगोन ना बेयो मिसा। बेखायनो नोंथांमोनाबो नुनाय जोंना 100आव मा 10%आबो मोना साख्रि। बेखायनो जायफ्रा साख्रि नागिरबायानो था ना बिनि सिगांनो साख्रि मोननायनि सिगां खामानि मावबाय था, जाहाथे इनकाम जायो, जाहाथे होमबासो जोंबो बै बर' सिख्लाफोर जायफ्रा गारनानै खारोना होमबा बिसोरजों जोंबो फल' खालामजागोन। नाथाय जोंना उल्था जायो। मा उल्था जायो? फरायनाय समाव जेखौ जोङो लाइफ दानांगौनि सम, बेयाव जों कलेजसिम मोनहैनाय लोगो लोगो जोङो हाइ स्कुलनिफ्रायनो जालाङो दे, हाइ स्कुलनिफ्रायनो जालांनानै कलेजनि मोननाय समाव बिमा बिफानि आदायाव, बिमा बिफानि प्रफाइलाव, बिमा बिफानि थाखा फैसाखौ देखायनानै सिख्लाफोरखौ ओरैबायदि मोजां मोनहोनोसै, बाइक कार बायदिसिनायाव थिखोनानै गिदिंथिंनोसै। नाथाय बे समाव सानबेसे फरायनायनिल' नङासो नङामोन होनबा? ओंखायनो नैबे फरायनाय समाव गावखौ फरायनायाव बेखौ बावनानै जोङो मा खालामसै? बरबाद खालामना लानोसै गोसोथोनायनि। डाइरेक्ट खोथा, नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, नोंथांमोना नायबा नुगोन। बेनिफ्राय गावनि लाइफआथ' फिउस जाखाबाय, फारसेथिं बियो मा जाबावसै? हिनजावखौ मोनगोन सानदों, नाथाय मोना। मानो होनबा नोंना जेला लाइफ फरायनाया जोबफैबाय, होमबा बै सिख्लानि न'खराबो बा सिख्लायाबो साननोसै नोङो जेबोआनो गैया, फिउस जानाय मानसि, होमबा नोंनो सोर हरनो, नोंखौ सोर नायगोन? गथिखे बेखायनो बियो गोदान बे समाव माने नोंहाथ' सेंग्रा जाहांदों दासो, खामानि मावनो नागिरनोसै। नाथाय सिख्लाया बे समाव मालाय देरहैबाय, हाबा जानायनि सम जाफैनोसै, होमबा ज्राब गारनोसै, गुबुनजों ब्लड खारलांसै आरो। नैबेहाय जोंहा जोबोद माइनास जाहैबाय। फार्स्टआव गावखौ बरबाद, सेकेन्डआव आरोबाव मा जाबावबाय? जायखौ लानानै नोङो बरबाद जादों बेजों आरो गासिन जालांबावबाय आरोखि। दा बेबायदि घटना जोंनाव जालाङो। बेखायनो जायफ्रा सेंग्रा जायफ्रा स्कुल कलेज फरायगासिनो दं, नोंथांमोनखौ बुंनाय जादों बे हुदाखौ गार। जुदि लादों बा गोसथोनाय बा लाइफ पार्टनार दंफायोबा नोंथाङा लाबाय था, नाथाय फरायनायखौ दागार। बेनिफ्राय फरायनाय लोगो लोगो, जोबनाय लोगो लोगो खामानि नागिर माबा मोनसे इनकामनि, होमबासो जोङो आखायाव फैखानाय मा होनो फिथाइखौ जों मोनजागोन आरो। नोंथांमोनहा मिनिनो ओंखारनो हागौ बा रागा जोंनो हागौ, नाथाय नोंथांमोना सिदा खोथा बेयो, होमबासो जोङो सोलायनो हागोन। बेखायनो सेंग्रा बिथांमोनखौबो बुंहरनाय जाबाय आरो। मानो होनबा जोंनाव गोबाङानो बेबायदि जोंनाव गामियाव नुगासिनो दं, नोंसिनियावबो नुगोन, गावबागाव गामियावबो नुगोन। बेनिफ्राय निसा जानाया बांगासिनो दं, निसा जानानै गावबागाव बरबाद खालामनानै लानाय दङ। मा होनबा बे निसाखौ गोबाङानो जाया नङा, बयबो जायोआनो, नाथाय जोंना लिमिट क्रस जायो। बेखायनो जोंहा फिउस जानो गोनां जायो आरो। बे मोनसे। दा बेखायनो गुदि खिथा नोंथांमोननि सिगाङाव बे खोथाखौ बुंनो नागिरदों जे जोङो खामायनायनि लामा ला, बेनिफ्राय आइजोफोरा सांग्रां जा, बिमा बिफायाबो सांग्रां जा, नङाबा जोबोद गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेबायदि थासारिया गुबुन जाथिफोरनाव गोबां सिगाङावनो जालांखांबाय, नाथाय जोंनाव दासो जाफैदों। मानो होनबा गुबुन मानसिफोरा गोदो टाउनाव थाजेननाय बा बेबायदि मा होनो प्रब्लेमजों मोगा मोगि जाबोखांनाया गोबावसै। जेरैहाय जोंनि टाउनाव थाग्रा गुबुन हारिफोरखौ जोङो नायनानै मोनगोन, जायनि थाखाय बिसोरो हमथानानै लाखिनो थाखाय फिसाखौ कलेज बारग'जासिम बिमा बिफाया आखायाव लाबाय थायो। टिउसनाव दोनलांनायबाबो थांफागोन, एगजाम हैनायबाबो दोनलांफागोन, बबेबा मोनसे खामानिनि थांनायबाबो बिमा बिफायानो थांगोन। दिनैसिमबो साख्रिनि एगजाम नागिरोबा नोंथांमोना नुगोन बिमा बिफायानो फैगोन, टिफिन लानानै दोनबोगोन। मानो थाखाय खालामदों? फिसाखौ हमथादों, नङा होमबा? हमथादों जाहाथे खैफोदाव थाङा। बे मोनसे जोबोद गिदिर खामानि, जोङो फिसानि थाखाय सम होथारनांगोन। दा बेखायसो होमबासो जोंनि मा होनो गथ'फ्राबो बासायगोन, नङाबा गोबाङानो हौवायानो जा सिख्लायानो जा गोमालांगोन, आखाइनिफ्राय गलांगोन आरो। बिमा बिफायाबो सांग्रां जानांगौ। बेखायनो ओंखायनो बाङालि बेंगलि मानसिफोरखौ नोंसोरो नोजोर होनो हायो, मारवारि मानसिफोरखौ जोङो नोजोर होनो हायो। दिनैसिम जायफ्रा सेंग्रा दङ 30+ जाथों ना, ओमफ्राय एगजामिनेसन बबेबा मोनसे इन्टारभिउ होनो थांदों इन्ट्रेन्सआव, बिमा बिफाया खिथु थांबा दोनलांथारगोन, रावजोंबो हगार हरनाय नङा। नै बेबायदि समसिम होमबा जोंहा मा हायार सेकेन्डारि
एलपियावल' दोनलाङो जोंना उल्थासो एलपिनि गथ'खौल' बिराद आदर लायो नाथाय एलपियाव आदर लानाङा एलपिया जोंना गामियावनो हाबो गामि खाथियावनो थायो गथ'फ्रा जेखौ फोरोङो मास्टारा बेखौनो लायो नाथाय हाइ स्कुलनिफ्रायनो जोङो हगारसै सानो आरो हाइ स्कुलनिफ्रायसो बांसिन जोथोन लानांगौ जोंना गथ'फोरखौ एलपि सेक्सन इउमि सेक्सनाव जों बांद्राय जोथोन लाबावनाङासो नोंथांमोना साननानै नाय उल्था मोननो हागौ नाथाय बेहले नंगौ ओंखायनो हाइ स्कुल जेसेबां देरलाङो एसेबांसो जों जोथोन लानो गोनां दं गाहायावथ' जोंनि आखायावनो थाखायो गथ' मास्टारनि आखायावनो थाखायो दा बेखायनो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोनहा बयबो मिथिगौ बेखायनो गोबाव सम सावरायनाय जाबाय जायफ्रा टाइम होनो हाबाय नोंथांमोनखौ साबायखर